खुलुमबाय गिबियावनो बयनिसिमबो गाहाम हामलायनायखौ जासिहरबाय दिनैनि प्राइम 24 हेडलाइन स्टुडियाव धेमाजि जिल्ला सानजारि नोगोरनिफ्राय रादाबखौ फरायदों आं आमिना सरगियारिया 9 एप्रिल खालारखालि धेमाजि जिल्लानि सिङाव थानाय धेमाजि जिल्ला खौसेथि बर' सुबुं आफाद सोनाब आरो सानजा आनसलिकनि खौसेथि बर' सुबुं आफाद आरो धेमाजि जिल्ला दुलाराय हारिमु आफाद आरो ULDC एक्स बेल्टि सिमेन्ट दख'रा दुलाराय बर' आइजो अनसाय आफाद सिमेन्ट प्राइमारि बर' थुनलाइ आफादनि खौसेयै दैदेननायजों कर'ना भाइरास COVID-19 नि थाखाय 21 सान लकडाउन होनायाव हालामनि गोबां हाजिरा मावनानै जाग्राफोरा हालाय हाफाय जानायखौ नुनानै गोरिब सुबुंफोरखौ मदद होदों। सानसे हाजिरा मावाबानो गावनि उदैखौ सुफुंनो हाया बेनिखायनो जोबोद हालाय हाफाय जानायखौ नुनानै मख'नाय आफादफोरा माइरं आलु थाव दालि बायदि गासै सानजा सानजारि नोगोराव गं 300 आरो सोनाब सानजारि नोगोराव गं 200 नखरनो अनसुंथाइ होदों। बे हाबाफारियाव बाहागो लायो UBPO सेन्ट्रेल कमिटिनि बिपिन गयारी एडभाइजार सुक्रेश्वर गयारी सेक्रेटारि धेमाजि जिल्ला खौसेथि बर' सुबुं आफादनि जेनेरेल सेक्रेटारि दीपांकर नार्जारी अमित बसुमतारी जेनेरेल सेक्रेटारि सनितपुर डिस्ट्रिक्ट UBPO आरो धेमाजि जिल्ला दुलाराय हारिमु आफादनि आफादगिरि नाथुर मुसाहारि आरो डेकाफाम गामि पन्चायतनि आफादगिरि सुमिता बर' मोसाहारि। दानिया फै रादाबगिरि अरुण ब्रह्मनि दैथायनायाव माखासे नुथाय नायदिनि। गिबियाव धेमाजि जिल्ला खौसेथि बर' सुबुं आफादनि जानानै बयनिसिमबो गाहाम हामलायनायखौ जासिबाय लोगोसे जोङो बेखौबो खावलायनो सानबाय जिहेतु दा जोंनि कर'ना बा COVID-19 भाइरासनि दारै जायफोर माने मुलुगनाङैनो महामारि एबा फोजोबस्रांनायनि लामा लादों बेखौ नोजोर बोनानै भारत सरकारा माखासे बिथोन होदों गासै सुबुंफोरनि गिबियाव नैबे बिथोनफोरखौ मानिनायनि थाखाय आं बयनिसिमबो साबायखर बावबाय आरो बयखौबो जोंनि बिथोनफोरखौ माने सरकारनि बिथोनखौ जों मानिनानै सोलिनो थाखाय खावलायबावबाय। जाहोना जाहैदों जोङो जायफोर हाबाफारिजों जोंनियाव भाइरासनि सन्देरनायखौ होबथानो हायो बै हाबाफारिखौ जों मावनांगोन आरो बयबो मावनायखौ मोजां आं बयखौबो खावलायदों। दा बेवहाय जों नायदों जोङो पुलिस प्रशासन बा एडमिनिस्ट्रेटिभनिफ्राय पारमिसन लानानै जों गामिफ्राव बेरायदों जोंनि गामि ओनसोलफोराव गोबाङानो मानिदों गोबाङानो मानियाखै। दा आं नैबे समाव नोंथांमोननि नैबे बड'लेण्ड बुब्लि आरो प्राइम 24 हेडलाइननि गेजेरजों आं बेखौल' बुंनो सानबाय जाहाथे बयबो मानिलायो बयबो मानियोब्लानो ससियेल डिस्टेन्सिंआ जेब्ला जोङो थागोन बे थायोब्लानो बे बेरामनि सन्देरनाया जोबोद खमायगोन। दा बेनिखायनो गिबियाव आङो जोंनि नैबे ससियेल डिस्टेन्सिंखौ मेनटेन खालामनो थाखाय आङो बयखौबो गासै रायजो राजाखौ आं गिबियाव खावलायग्रोनाय थाबाय। दा बेजों लोगोसे जोङो नायदों बे 21 सान जा लकडाउन जादों बे लकडाउनाव जोंनि गोबांथार बर' रायजोफोर जाय बिथांमोना सानसे हाजिरा मावाबा ओंखाम मोनजाया दा बैफोरबायदि मानसिफोर जोंनियाव गोबां दङ। दा बैबायदि मानसिफोरखौ जों खौसेथि बर' सुबुं आफाद धेमाजि जिल्ला जानानै मोनफ्रोमबो दख'राफोरनो बिथोन होनाय जादों आरो बे बिथोन बायदियै जोंनि दख'राफ्रा जाखिनि हादों जाय जेरै हादों बेबायदियै जोंनाव राननाय जादों। दा दिनै नैबेहाय सानजा सानजारि दख'रा खौसेथि बर' सुबुं आफादा जोंनि मावथिफोरा दख'रा आफादनि सिङाव थानाय जायफोर बिबानगिरि मावथि दं गासैबो मावथिफोरा गावनि पकेटनिफ्राय थाइसे थाइनै जमा खालामलायनानै दिनै फ्राय 300 नखरनो माइरं आलु कबि टमेट' संख्रि थाव साबुन बेखिनिखौ जोङो एसे एसे राननायनि हाबाफारि लादों। दा बेनिखायनो आङो सानजा सानजारि खौसेथि बर' सुबुं आफादनि बिबानगिरि बिथांमोनखौबो साबायखर बावबाय। बेजों लोगोसे सोनाब सानजारि खौसेथि बर' सुबुं आफादाबो जोंनियाव माइरं दालि थाव साबुन सार्फ बेबायदि रानबाय दङ। दा बेबायदियै जोंनियाव सोनाब सानजारियाव फ्राय 200 नखरखौ जोङो रानबाय अलरेडि खावसेनि बारा जोब्बाय। दा सानजा सानजारियाबो रानदों। गेजेर जनाय दख'रायाबो जोंनियाव साबोन आरो सेनिटाइजारनि राननायनि लाहार फाहार खालामदों। गेजेर जनाय दख'राया माखासेखौ रानबाय। फिसा दख'रायाबो फ्राय माइरं दालि आलु बिथांमोना जगार खालामगासिनो थोजासे जाथ'वाखै जागोन। जोंनि मावथिफ्रा जिहेतु ससियेल डिस्टेन्सिं आरो नैबेखौ मेनटेन खालामनानै ओंखारनायाव जिहेतु जोंबो उसुबिदा जादों। थ' बेनिखायनो खामानिफ्रा जेसेबां स्पिड जानांगौमोनब्लाबो जायाखै अब्लाबो जों हानायखिनिखौ मेनेज खालामनो नाजादों आरो जोंखौ जोंनि खुंथाय बिफाना थोजासे मदद होदों।
जोंनि पुलिस प्रखाखना जोंखौ थोजासे मदद होदों बेनिखाय बिथांमोनखौ जोङो नोंथांमोननि निउस चेनेलनि गेजेरजोंबो जोङो साबायखर बावबाय दा नैबेवहाय आं बेखौबो बुंदेरनो नागिरदों जों धेमाजि जिल्ला खौसेथि बर' सुबुं आफादा मोनसे थांखि लाबावदों बे थांखिया जाबाय जिहेथु जोंनिया 10 साननि उनाव बैसागु फैगासिनो दङ जोङो बैसागुखौ रंजायो मोसायो जोंनि हारिमुखौ जों लाखियो अब्लाबो देग्लाय जिहेतु नैबे भाइरासनि दारै जोंनियाव फोजोबस्रांनाय मोनसे जाबाय थादों बेखौ नोजोर बोनानै देग्लायनि बैसागुफोरखौ जाहाथे रंजाया जाहाथे न'आवनो थानानै बैसागुखौ मानियो बैसागुनि नेमखान्थिफोरखौ न'आवनो जाहाथे फालियो बेखौ गासै बर' रायजोफोरखौ आं खावलायखानो सानबाय जोङो मोनफ्रोमबो जिल्लानि सिङाव जेसेबां गामि दङ मोनफ्रोमबो गामियाव जोङो लाइजाम हरगोन बे साननैनि गेजेराव दा बेखायनो आं नोंथांमोननि गेजेरजों गिबियावनो बुंखाबाय जाहाथे जोङो जमा जमा जानानै जानाय लोंनाय मोसानाय बेखौ खालामा देग्लायनि बोसोराव जुदि बोथोरा मोजां जायोब्ला 21 साननि उनाव जुदि जोबोब्ला अब्ला जोबथारनाय बैसागु थारमाने बैसाग दाननि 21 बा 22 अक्ट'आव जोबहैगोन लकडाउना 21 सान बारायबावोब्लाबो 21 बा 22 जोबगोन अब्ला बै समाव जोबथारनायाव जों बैसागु बिदायखौ जमायै जों खुंगोन जोङो बेबायदि जाहोननि थाखाय देग्लायनि बैसागु बरायनाय जा हाबाफारि दंमोन बे हाबाफारिखौबो जों बन्द' खालामथ'बाय दोनथ'बाय दा बेनिखायनो गासै रायजोखौबो जाहाथे गिबियाव गावनि जिउखौ बासायग्रोनानै लायो बिनि उनाव उननिखौ मावबाय थानो हायो बेखौ बयनिसिमबो खावलायनाय गोजोन्थों दिनै बे सानजौफु समाव सानजा सानजारि खौसेथि बर' सुबुं आफादनि बानजायनायाव धेमाजि जिल्ला खौसेथि बर' सुबुं आफादनि जि मोनसे निर्देश बायदि बिथोन बायदि सानजा सानजारि खौसेथि बर' सुबुं आफादा गावसोरनि आन्चलिकआव थानाय जाय दुखिया सुबुंफोर बे दुखिया सुबुंफोरनो जा मोनसे जानाय आदारनि थाखाय जा मोनसे माने राननायनि हाबाफारि लादों आं गिबियावनो जिल्ला खौसेथि बर' सुबुं आफाद आरो लोगोसे सानजा सानजारि खौसेथि सुबुं आफादनो आं बिथांमोननो गिबियाव खौसेथि बर' सुबुं आफादनि मिरुनि जानानै साबायखर बावदों आरो बेजों लोगोसे दिनै बुहुमनाङै जि मोनसे गिख्रंथाव कर'ना भाइरासआ दिनै साग्लोबदों बे साग्लोबनायखौ जोंनि गासै बर' सुबुंफोरा जिबायदि भारत सरकारनि निर्देश बायदि जिबायदि पालन खालामदों बा मानिबोदों जों बेखौबो गोजोननाय फोरमायदों आरो बेजों लोगोसे मोनसे खोथाखौ बुंफानो साननाय जाबाय खौसेथि बर' सुबुं आफादा जोङो मोनसे खावलायगोन दिनैनि बे नोंथांमोननि मेडियानि गेजेरजों जाहाथे फैगौ समफोरावबो जों दा जेरै माने फालिबाय थादों बेफोरबायदिनो फैगौ समफोरावबो बे हाबाफारिखौ सरकारनि निर्देश डाक्टरा थिननाय माने निर्देश बेफोरखौ बिथोनफोरखौ फालिगोन होननानै जोङो गिबियावनो मिजिंथियो बेजों लोगोसे दिनै जों गोजोननाय मोन्दों जे खौसेथि बर' सुबुं आफादा जिल्लाया धेमाजि जिल्ला खौसेथि बर' सुबुं आफादा सानजा सानजारिनि जि आन्चलिकनि जि माने बे माइरं दैरं एसे दुखिया मानसिफोरनो राननाय बे हाबाफारियाव बाहागो लानो मोननानै आङो नेहाथारि हिसाबै बुंदों आंजों लोगोसे जोंनि खौसेथि बर' सुबुं आफादनि मिरुनि मानगोनां एकदम गाहाय बोसोनगिरि बिपिन गयारि आदा बिथाङाबो दं जों बेनिखायनो दिनै गोजोननाय मोन्दों नोंथांमोननि बे आन्चलिकआ राननाय जिल्लानि बिथोन बायदि जिल्लानि इनिसियेटिभआव जि राननाय हाबाफारि बे हाबाफारिया खोब मोजां जादों आरो जोङो बिनि अनगायैबो दा जिखिनि होनो नागिरदों जे 5 केजि आरो लोगोसे माखासे जानाय लोंनाय मैगं थाइगंफोर होदों दा बेजों लोगोसे बेखौ जोङो भबिष्यतआव जुदि लकडाउना जुदि बे भारत सरकारा होनाय जे लकडाउना जुदि गोबाव जाबोबा जोङो बेनिख्रुइ आरो बांसिन होनो हायोब्ला मोजां नाजानाय जागोन बेखौ गावनि नाजानायनि गेजेरजों जायफ्रा हाथाव सुबुंफोर ओनसोलनि होनो हानाय मानसिफोरनिफ्राय डनेसन लानानै बिथांमोना बेखौ होदों बेनिखायनो आं बिथांमोननो गोजोननाय बावदों दा बेवहाय आंनि मिथिनायाव धेमाजि जिल्लानि नैबे मोननै आन्चलिकआव सिमेन्ट सापरियाव थानाय सानजारि नोगोर सोनाब सानजारि आरो सानजा सानजारि मोननै आन्चलिकआ गासै 500 फेमिलिनो बिथांमोना दिनै माने बे जानाय बे बिपदनि समाव बे गिथावना मोनसे कर'ना भाइरास जाबाय थानाय बे समावहाय बिथांमोना बे 500सो फेमिलिनो रानदों जों गोजोननाय फोरमायदों खौसेथि बर' सुबुं आफादनि आरो बेवहाय बाहागोदारि हिसाबै बाहागो लानानै जोङो खोब गोजोननाय मोन्दों भबिष्यतआवबो जों मोनसे खावलायगोन खौसेथि बर' सुबुं आफादनिफ्राय गासै बर' रायजोफोरखौ जायफोरा एसे एनै थाखा फैसा दङ
जायफोरा मदद होलायो सोरबा जुदि मोनजायाखैबा खाथि खालायाव थानाय न'खरफोरनो दुखिया सुबुंफोरनो जोङो हायोब्ला गावनि पकेटनिफ्रायबो न'खरसे न'खरनै मानसिफोरनो जोङो माइरं दैरंखौ होनांगौ होननानै जोङो खौसेथि बर' सुबुं आफादनिफ्राय मिरु आफादनिफ्राय जों बेखौ खावलायो। दिनै खौसेथि बर' सुबुं आफादा जिहेतु लकडाउननि जिहेतु गोरिबफ्रा बायदि बायदि खस्थ'आव भुगिनांनाय बिथांमोननो नोंथांमोना जिहेतु एसे रेसन रानदों बे रेसना माबायदि सोरबा राजनिति हान्जानि एबा सोरबा लिडारनिफोर नामा बियो? गोजोननाय थाबाय नोंथांमोननिसिम मानो होनना बुङोबा दिनै जे नोंथांमोना जे बेफोरबायदि नुजाथि फैनो हादों बड'लेण्ड बुब्लि प्राइम हेडलाइन्स बिनि थाखाय नोंथांमोनखौ आं गिबियाव माने साबायखर बावबाय। जोंहा नैबे जिथुनाखि सिमेन्ट आन्चलिक खौसेथि बर' सुबुं आफादनि दैदेननायाव जादों बे जानायानो जाहैबाय माने दिनै जोंनि नैबे देखाफाम ओनसोलाव मा होनना बुङो जोंनि सानजारि नोगोरनि आन्चलिकआव जोबोद दुखिया गोरिब दङ। बेनि थाखायनो जोंनि दिनै इउनाइटेड बर' पिपुल अर्गेनाइजेसननि जोंनि सानजारि नोगोरनि आन्चलिकआ रावनिफ्रायबो बेफोरबायदि लानाय जायाखै रां रुपा मात्र जोंनि जिहेतु नैबे माने आन्चलिक बडियाव जेसेबां जोंनि सोद्रोमाफोर दङ बिथांमोननिफ्रायनो जोङो सोरबा 1,000, 2,000, 5,000 बेफोरबायदि जोंनि कमिटियाव जेसेबां मानसि दङ बिथांमोनानो गावबा गाव अनसुंथाइ होदों। लोगोसे जोंनि सिमेन्ट ओनसोलनि माखासे लिडारफोर दंबावो बिथांमोनाबो माने माखासे जोंनो अनसुंथाइ हरदों। जोङो बेफोरबायदिनो गाव गावनो जि हायो 2,000, 5,000 बेफोरबायदि अनसुंथाइ होलायनानै जोङो दुखिया गोरिब गुन्द्रानो बे जिनिसखौ राननानै होदों। फोजोबगोन जोङो। आरो दा बे लकडाउना जिहेतु बारायगोन होननानै खोनानो मोन्दों बेयाव माबाफोर आरो थांखि दंबावो नामा जेनेबा बारायबायोबा? थांखिया जाहा दङ मानो होनना बुङोबा जोङो बे लकडाउन कर'ना भाइरासनि थाखाय बुहुमनाङैनो जिहेतु जादों बेखौ जोङो मानिथारनांगोन। मानिगोन जोङो आरो जोङो रायजो राजाखौ जोङो मानिहोगोन। आरो रायजो राजाया जुदि माबा मोनसे उसुबिदा जाबावोब्ला जायोब्ला निस्सय जोङो माबा मोनसे राहा लामा बरननानै आरो बिथांमोननो जोङो हानायखिनिखौ होनो नाजागोन। थेंक इउ। गोजोन्थों। दिनैनि हाबाफारिया जाहैबाय जे थांनाय 24 मार्चनिफ्राय जिथु 6टा बाजिनिफ्राय लकडाउन फोसावनाय जादोंमोन आसाम गभर्नमेन्टनिफ्राय आरो लोगोसे बेनि सानसेनि उनावनो हैदिनखालिनि 12 बाजियाव जा इन्डिया गभर्नमेन्टनि जिथु प्राइम मिनिस्टार जा मदि गभर्नमेन्टनिफ्रायबो 21 सान जिथु दाजाबदेरना होनाय जादों। दा बे दिनै फैयै दिनै एप्रिलनि 9 अक्ट' जाबाय। 21 सान जानो थाखाय जोंहा बेसेबां दंबावो 6 सान दंबावो। 6 साननि उनाव जोंनि मिथिनाय बादिब्ला जोङो 5 सान जोंखौ 19 तारिखसिम माने 15निफ्राय 19 तारिखसिम जोंनो मोनसे गोबां माने जायगायाव मानसिफ्रा माने लकडाउननि थाखाय फैनो थांलाय फैलाय खालामनो हायाखै। बेनि थाखाय बिसोरनि जितु न'फ्राव फैनो जायफ्रा माबानानै दङ बेफोरो जाहाथे सफैनो हायो बेनि थाखाय बेखौ खालामनाय जादों। आरो बिनि उनाव 28 सान बे रोखोमनि लकडाउन खालामबावगोन आरो बिनि उनाव आरो 6 सान माने खुला होगोन आरो लास्टआव बिदिनो 16 सान होनानै बेनिफ्रायनो माने बे लकडाउनखौ बन्द' खालामनाय जागोन होननानै जों एसे मिथिनाय जादों। दा खोब आं दिनै गोजोनदोंबाव जे जोंनि धेमाजि जिल्लानि सिङाव थानाय जोंनि सानजारि आरो सोनाब सानजारि बे आन्चलिकनि सिङाव थानाय जोंनि मावथिफ्रा दिनै मोजां गोसोखांदों। मानो होनना बुङोबा जोंनि रायजो राजाफ्रा न' सिङाव थानो गोनां जादों। सोरबा हाजिरा मावनानै सोरबा लेबार मावनानै सोरबा माबा मोनसे बिजनेस मावनानै बे रोखोम सोलियोमोन। नाथाय बे टटेलि माने 21 सान जिथु बेवहाय माने जों थांलाय फैलाय खालामनो मोनाखिसै। बे खारननि थाखाय जोंनि दुखिया माखासे न'खरफ्रा दिनै माने ओंखाम मोनजानो थाखाय बा जोंनि मैगं थाइगं मोननो थाखाय खोब माने प्रब्लेम फैदों। दा बेफोरखौ नुनानै जोंनि बे धेमाजि जिल्लानि सिङाव थानाय बे मोननै
आन्सलिकआ जोबोद खामानि मोजां मावदों आरो बे मोजां मावनायनि थाखाय आङो सेन्ट्रेल आफादनि जिथु बोसोनगिरि हिसाबै आं बिथांमोननिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय आं साबायखर बावबाय जे जोङो मानसिया जोङो बयबो जयै थांनानै थालायनांगोन आरो जोङो सोरबा दुखिया जुदि जोङो खामानि मावहैनानै गोजानाव थांनानै जुदि आरो बे बेमारखौ सन्देरफैयोबा जोंहा बिराद माने खैफोद जागोन आरो बिथांमोना दिनै जोङो बे एसे एनै जगारखौ जुदि मोजोमसे माइरंखौ जुदि होनो हायाबा खारन बिसोर बायद' जागोन खारन माने कर'नाखौ गिनानै थाबाय थानानै थैनायाथ' जुक्ति नङा दा बेनिखायनो बे जोंनि बे आन्सलिकनि मावथिफ्रा बेखौ गोसोखांनानै आरो बेखौ मोजांनि थाखाय साननायनि थाखाय आङो खौसेथि बर' सुबुं आफादनि बोसोनगिरि हिसाबै गले गले आं साबायखर बावबाय आरो लोगोसे जिल्लायाबो बे रोखोम बिथोन होनायनि थाखाय आङो बेखौ खोब मोजां मोनबाय आरो आंजों लोगोसे जोंहा जोंनि खौसेथि बर' सुबुं आफादनि जोंहा नेहाथारि दङ चक्रेश्वर गयारि बिथाङा बे धेमाजि जिल्लानिनो आरो जोंबो मा जाहैबाय जे जोङो थांनाय एसेमब्लिनि 23 अक्ट'सिम लास्ट एसेमब्लिया जादोंमोन बेवहाय जोङो माखासे माने जोंनि माने एसे हाबाफारि दंमोन बे एसेमब्लियाव बेनिखायनो जों थाफानानै दिनै जोङो ओरैहाय शिबसागराव जोंनि मावथिफोरखौ दोनबोनानै आं बैसिम सफैनायाव आंहाबो थाङै थुङै लकडाउन जाफादों गतिके बेवहाय जोङो आं गोजोननाय मोनबाय जे आंनि नांथानाया माने बेनोमोन जे दिनैनि बे जोंनि माइरं राननाय बायदिसिना मैगं थाइगं जे होदों बेवहाय आं रानफानो मोनबाय बिनि थाखाय आं खोब गोजोननाय मोनदों आं जेबो लकडाउननि थाखाय दुखु मोनाखै खारन जोंनो जुदि लकडाउनखौ मानियालासिनो थायोबा जोंनो बेबायदि देखायोबा गोरों गोराफ्रा बेनिखायनो जोङो गामिनि जाम्बा जाम्बिखौल' न'आव एरसोना सान्थिमा जानाय नङा जों बयबो मास्टार जा फोरोंगिरि जा सोरबा माने MLA जा गासिबो बे लकडाउनखौ जोङो बयबो गनायनानै सोलिलांनांगोन आरो जेब्लासिम जोङो माने बे माबाया जोबस्राङा अब्लासिम जोङो बे रोखोमै थानांगोन जेरैबायदि थानो बिथोन होदों बेबायदि जों थानांगोन आरो बिनि थाखाय आङो बयनिसिमबो दिनै रायजो राजा आरो दिनैनि मावथिफोरनिसिम जाहाथे बेखौ बे बिथोनखौ मानिनानै सोलिलांगोन होननानै मिजिं लाखिनानै जोबथारनायाव जे बड'लेण्ड बुब्लि बे बिथांमोना जे खस्थ' खालामनानै बे जोंनि माबाखौ फोसावनो नागिरदों बेनि थाखाय आङो बिथांमोननिसिम आंनि गोरबोनिफ्राय अननाय आरो सिबिनायखौ बावहरनानै आं बे गुसुं बुंथिनायखौ बे रोखोम